আমাৰ ইউনাইটেড বড়ো পিপলছ অৰ্গেনাইজেশ্যনৰ যে 11টা মটিভেশ্যন 11টা মটিভেশ্যন ইয়াত মুকলি হৈছে আমাৰ জাজিকোনা ফিল্ডত খুব আড়ম্বৰপূৰ্ণভাৱে অনুষ্ঠান আয়োজন কৰিছে অৰ্গেনাইজিং কমিটিয়ে ইয়াত উপস্থিত থাকিবলৈ পাই যথেষ্ট ভাল লাগিছে আশা কৰিছো এই অনুষ্ঠানৰ দ্বাৰা আমাৰ বড়ো সমাজৰ যি সংস্কৃতি সেই সংস্কৃতিৰ বান্ধন আৰু টনকিয়াল হ'ব তেওঁলোকৰ মাজৰ ভাতৃত্ববোধৰ যি বান্ধন সেই বান্ধন আৰু টনকিয়াল হ'ব সকলোৰে সুমংগল কামনা কৰিছো এই অনুষ্ঠানৰ জৰিয়তে সকলোকে নতুন বছৰৰ শুভেচ্ছাও জ্ঞাপন কৰিছো গতিকে আশা কৰিছো এই অনুষ্ঠানে যাতে আগন্তুক দিনত আৰু অধিক আড়ম্বৰপূৰ্ণভাৱে এই অনুষ্ঠান যাতে তেওঁলোকে অনুষ্ঠিত কৰে আৰু গম পাইছো যে আমাৰ অকল অসমৰে নহয় ভাৰতৰে নহয় ইভেন নেপাল আৰু বাংলাদেশৰ পৰা তেওঁলোকৰ বড়ো সমাজৰ ভাতৃ ইয়াত আহি উপস্থিত হ'ব গতিকে খুব ভাল এটা অনুষ্ঠান আশা কৰিছো আগন্তুক আৰু খুব ভালদৰে তেওঁলোকে এনেকুৱা ধৰণৰ অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰি থাকিব ধন্যবাদ दिनैनिफ्राय जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरारि जथुम्मा बे रङियानि बे जाजिख'नानि माइनाव फोथाराव दिनैनिफ्राय बेयाव जागायबाय जागायनायनि जाहोनावनो आङो गिबियावनो बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आरो बानजाय आफादनि जेब्लाक मावथिफोर दङ आफादगिरि मानिनां बे समस्तिनि एमएलए दिगन्त कलिता बिथां रिसेपसन कमिटिनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर' जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि एग्जिकिउटिभ मेम्बार बेजों लोगोसे बानजाय आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाखौ आं साबायखर बावनांगोन मानोना खोब खम समनि गेजेरावनो बे फार्स्ट समायना बे दिनैनिफ्राय जागायजेननाय जिथु कनफारेन्सनि जेब्लाक थाम थिम खालामनांगौ डेलिगेट केम्पनिफ्राय लानानै पेन्डेलनिफ्राय लानानै जेसेबांनाखि माबा दङ नांगौफोर दङ बेफोरखौ थाम थिम खालामनायनि थाखाय आं बिथांमोननो गिबियावनो साबायखर बावदों आरो दिनै जिहेतु बेखेवनाय हाबाफारि दं साइनासालि मेन गेट गुबुन गुबुन बेखेवनाय हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ आरो लोगोसे दा 4 बाजिनिफ्राय जोंना डेलिगेट्स जों जिरायगोन आरो बे डेलिगेट्सआव जोङो आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माननां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ हांख्रायहरदों बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे ट्राइबेल संघनि मानगोनां गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथाङा नुजाफैगोन बेयाव आरो जोंनो मोनसे फोरमायदों बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जोंनि डेलिगेट्सआव दिनै दान्दिसे नुजानायनि बाथ्रा जों बिथांखौबो खावलायदों बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि बायजोनि रायजो जानाय बर'फोरनि थामोनथा राजखान्थि मोनथाय आरो दा जोङो गोदानै मोननाय बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि दाफुंनायनि बेलायाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव सोलोंथाइ जोंनि समाजखान्थि गुबुन गुबुन बिथिङाव दिनैनि बे डेलिगेटआव सावरायनाय जागोन आरो गाबोन जिहेतु मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैनायनि बाथ्रा गाहाय आलासि महरै बेयाव नुजाफैगोन आरो माखासे बिजाबफोरबो बेखेवनाय जागोन गाबोन आरो बेजों लोगोसे गाबोननो मोनाबिलि समाव डेलिगेट्सआव जोंनि गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफादखौ बेयाव दानाय जागोन आफादनि 10थि बोसोरारि जथुम्मा दिनैनिफ्राय जागायदों दासिमहालागै जि बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारिफोरखौ जों फोजोबबाय थान्दै बिथांमोनहा मोनफैगासिनो दङ फारि फारियै जोङो गासैबो रायजो राजाफोरनिसिम खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय जासिदों आरो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों जोङो बर' समाजनि जौगानायनि थाखाय जोंनि थान्दै मेल दिनैनिफ्राय जागायगोन बे थान्दै मेलाव जोङो गोबां आयदानि सायाव सावरायगोन आरो सावरायनानै माखासे थांखिफोर जों नाजावगोन आरो बे थांखिखौ मावफुंनो थाखाय इयुननि सानफ्राव जोङो हाबाफारि लालांगोन बिनि बागै जोङो रायजो राजाफोरनो मोजां मोनसे खौरां आसाम सोरखारनिफ्राय मोनगोन होननानै सानदों मानोना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलनि जि गामि फोसावनाय आरो बियाब दानानै इलेक्सनसिम लांनाय बे हाबाफारिनि सायाव जों सोरखारजों रायलायबाय थादों सोरखारा जोंनो नैबे साननैसोनि गेजेरावनो मोजां रिजाल्ट मोनसे लाबोनानै होनायनि बाथ्राखौ जिहेतु होदों जों सोब आसाबादि जे बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि रांखान्थियारि जौगानाय सामाजिक भाबै जौगानाय आरो हारिमुनि जि जौगानाय बे जौगासारनायफोरखौ लाबोनो थाखाय जोंनो काउन्सिला खोब गोनां आरो बे काउन्सिलनि दारैनो जोङो जोंनि समाजनि जौगानायनि थाखाय हाबा मावना लानो हागोन बे आसाजों गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनिया मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानो आं खावलायबाय जारिमिनारि सान महरै माबा मोनसे जानो हागौ नामा जोङो खोब आसा खालामदों दिनै जोंनि नैबे जथुम्मानि गेजेरावनो मोनसे मोजां रिजाल्ट जोङो मोनगोन जारिमिनारि मोनसे हयथ' फोसावनायबो जोङो जागोनखौ जोंनिफ्राय जों मिजिंथिदों
गिबि गिबियावनो गोजोननाय थाबाय। आं गावखौनो गोजोननाय मोनदों, मानो होनब्ला खम समनि गेजेराव खौसेथि बर' सुबुं आफादनि जा 17थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ रङियानि सिङाव थानाय जारखना जाजिखना माइनाव फोथाराव जा मोनसे सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंदों। बेवहाय जोंनि बे कमलपुर कमिसननि एमएलए दिगन्त कलिता बिथां, लोगोसे आंखौ वार्किं प्रेसिडेन्ट खालामनानै आरो जेनेरेल सेक्रेटारि परेश चन्द्र बर'खौ जोंनि मेन कमिटि बानायनानै खौसेथि बर' सुबुं आफादा जा बानजाय आफाद दाफुंदों, बे जोङो साथामजों रायलायनानै जा मोनसे मेन कमिटिया रायलायनानै खम समनि गेजेराव जोङो साक्सेस खालामनो जा ट्राइ खालामबोबाय थादों, बेखौ दिनै जाफुंनाय बायदि मोनदों। मानो होनोब्ला दिनै गिबि सानथामनि हाबाफारिनि जोंनि माखासे बेखेवनो गोनां गेस्ट हाउस, दंफां गायनाय, मेन गेट बेखेवनाय, बेफोर हाबाफारिया जाफुंलांगासिनो दङ। आरो मोनसे गोजोनथाव खोथा, जोंनि बेलेगफोर बोसोराव जेन माने गिबि सानखालिसो डेलिगेट्सफोरा सहैयो, नाथाय जोंनि नैबे जायगायाव रङिया जिल्लायाव मैयानिफ्रायनो डेलिगेटआ सफैगासिनो दङ। आरो खोनानो मोनदों 5,000से सफैगोन गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय, आरो जोंनि जिल्लानि पाब्लिकफोराबो गेदारिं जागोन। आरो मोनसे खोथाया गोजोननाय मोनदों, जोंनि बे कनफारेन्सआव, खौसेथि बर' सुबुं आफादनि कनफारेन्सआव आरो जोंनि बानजायनायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाबोन सफैनो ओंखारदों, फैगोन। बेनो मोनसे गोजोननाय मोनदों, मानो होनब्ला खस्थ' जादोंब्लाबो गिबि मन्थ्रिया फैगोनखाय गोजोननाय मोनदों। आरो मोनसे खोथा नोंथांमोननि गेजेरजों आं बुंनो नागिरदों, जायफोर थान्दै बिथांमोना जिल्लाया ओरैनो फिसाखा, थेवब्लाबो बेनि गेजेराव जोङो गिदिर कनफारेन्सखौ आखायाव लादों खुंफुंलांनो, आरो जाफुंलांगोन बेखौ आं सानदों। जायफोर थान्दै बिथांमोना खस्थ' मोनदोंब्लाबो गावनि मानसि होननानै सानना लायो, मानो होनब्ला जोङो माखासे एक'मडेसनखौ होजोबनो हायाखैबो जानो हागौ, जिखिनि जोङो खालामदों थोजोबाबो जानो हागौ। बेखौ आङो नोंथांमोननि गेजेरजों आं फोरमायदों, दुखु मोननो नाङाथों। गावनिनो साननानै जोङो प्रग्रामफोराव बाहागो लायो, बेखौ आं खावलायनाय थाबाय। जोंहा माखासे प्रग्राम दंबावो, बेखौ जोङो फारि फारि जोङो मावलांगोन। गोजोन्थों।